गिबि गिबियावनो गासिबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आर'नाइ फिल्म प्रडाक्शननिफ्राय बे बोसोराव दिहुनजानाय सानजारां बर' सावथुननि दिनै प्रेमियार श'मोन जोंना बरबरियाव आरो बे प्रेमियार श'आव आंबो फार्स्ट श'आवनो नायनो मोननानै गावखौनो जोबोर गोजोननाय मोन्दों। बेखिनिखौ फोरमायग्रोबाय आर'नाइ फिल्म प्रडाक्शननिसिम साबायखर बावबाय आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय आरो बे सावथुनखौ आङो नायनानै गावबो नायफैनानै थारैनो जोबोर गोजोननाय मोन्दों आरो जोबोर मोजां मोन्दों। बे सावथुननि जोहै जोंनि बर' हारियाव माखासे सोलिबाय थानाय जाथायफोरा बेरखांदों आरो बे बेरखांनायाव माबायदि जोङो प्रब्लेमफोराव फैयोब्ला माबायदि जोंनि गेजेराव प्रब्लेमा फैयो यं जेनेरेसननि दा फैबाय थानाय माखासे सोलिबाय थानाय बियो जोंनि प्रब्लेम समाजाव जाबाय थानाय मोनसे प्रब्लेमफोरखौ लानानै बिथांमोना देखायनो नाजादों आरो माबोरै माने प्रब्लेमफोर फैबा जों बेनिफ्राय बारग'लांनो हागोन बेखौबो बिथांमोना एसे देखायदों आरो आङो थारैनो बे फिल्मखौ नायनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। जेब्ला दुखुनि सम बेयाव आङो एसे माने दुखुबो मोनफाफ्लांदों बा मोदै ओंखारफ्लांदों जेब्ला कमेडि सिन फैदों बेयाव आङो मिनिफ्लांदोंबो। बे फिल्मावहाय गासैबो इमसनखौ मोननो हागोन दुखुनिफ्राय लानानै मिनिनायनिफ्राय लानानै गासैखौबो मोननो हागोन। आं थारैनो जोबोर मोजां मोनदों बे सावथुनखौ आरो जाय बिथांमोना गाव गावनि जायगायाव दा फिल्मखौ देखायनो सानदों बिथांमोना आर'नाइ फिल्म प्रडाक्शनखौ कन्टेक्ट खालाम। आं आसा खालामो गासैबो रायजोफोरा बे फिल्मखौ मोजां मोनगोन होननानै आरो बे फिल्मखौ गासैबो नायनो हायो उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम बोराय बुरैसिम बा फेमिलिफोरजों जिरायनानैबो नायनो हायो। थारैनो जोबोर मोजां मोनसे फिल्म आरो जायखिनि बिथांमोना बेयावहाय एक्टिं खालामदों थारैनो गाव गावनि केरेक्टारखौ बिसोरो जोबोर मोजाङै खालामदों। आं नायनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। गिबियावनो गासै बर' सावथुन नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे बिथांनि निउसनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै बरबरियाव फैनानै जोबोद मोजां मोन्दों मानो होनबा आंनि फार्स्ट श'आनो देग्लायनि सानजारां सावथुनाव फार्स्ट श'आनो बरबरियाव जादों। बेयाव आं दिनैसिम मोनबा फिल्म बानायबाय। मोनसेया फार्स्टआवनो आर'नाइ आगर गैया आर'नाइ दाउखा बिदै सानबोलावरि आरो देग्लायना सानजारां। बे आंनि सावथुनखौ गोबां मानसियानो अनसायदों आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों। गासै सावथुनखौबो अनसायदों आरो देग्लायनि सानजारां सावथुनखौबो बयबो अनसायगोन होननानै आं मिजिंथिदों। बे सानजारां सावथुननि गुबै बेखौ बेरखांहोनाया जाबाय जों दानि सोलिफुबाय थानाय ड्राग्सनि सायाव माबोरै मानसिफोरा ड्राग्सखौ बाहायो आरो बेखौ मोनजायाबा माबायदि जायो आरो इयुनाव मा जालांगोन। सोरबा सानो माने ड्राग्स बाहायनाया इयुनाव हामा, खिन्थु बे सावथुनाव जोङो मोजां जानायनि राहाबो बिनि लामाखौ दिन्थिनाय जादों। लोगोसे गुबुन हारिजों हारि माबायदि मुगैलायो बेफोरखौबो बेयाव बेरखांदों आरो गोबां दानि सोलिफुबाय थानाय बे सावथुनाव बेरखांदों। नोंथांमोना नायनानै जोबोद गोजोननाय मोनगोन आं बेखौ मिजिंथियो। बेखौ जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि प्रबिन मैथा बर' बिथांनि डिरेक्सन स्क्रिप्टआव बे सावथुना जोनोम मोनदों। फाव खालामनाया गिबियावनो सोरां नार्जारि आरो जोंनिफ्रायनि फुजा मिरि होननाय लोगोसे बिरमल जेंगाव गोबां आगर गैया आर'नायावनो थानाय सानबोलावरि थानाय बिथां आर्टिस्टमोनहा गासिबो दंजोबो। आं गासैखौबो बुंलायला मख'जोबलायला। बेयाव नोंथांमोना नायबा निस्सय गोजोनगोन आरो नोंथांमोना नायगोन आरो नायनानै मोजां मोनगोन बेखौ आं मिजिंथिबाय। दासिम बेसेबांसो कन्टेक्ट जाखो बुकिं? दासिमथ' बारा जायाखै, देग्लाय एसे स्ल' जादों। ओरैनो 50सो जाना दं। 50 माने एडभान्स हरनायदो लोगोसे रायज्लायनायदो आरो बिदि होनबाय। नायनानै मोजां मोनदों आरो स्ट'रियाथ' एकदम दानि जुगाव जे सोलिदों बेबायदिनो गुबुन देखायदों जाजोबो नालाय बेफोरबायदि माबाया। কাহানীটো ভাল লাগিছে। এটা ড্ৰাগছৰ এটা ভাল পোৱা কাহিনীৰ পৰা ড্ৰাগছলৈকে পৰিণত হ'ল। এই পৰিণতিৰ ফল দুয়োফালৰ পৰা পালে ভাল লাগিছে কাহিনীটো।
बिराद मोजां बे बर' हारिनि माबाजों गोरोबदो आरो दा बेखौनो मोजां मोननानै जोंथ' नायनो फैदो आरो दा बिदि बेसेबां टिकेट लानो दा गांनै लादो न'खरनिया दा गांब्रै जादों गांबा बेसेबांमोन बेसेना बेसेना 100 मोनाखै बिराद लाब मोनदों जोङो दानो जोंनि बर' हारिनि माबाजों गोरोबदों बिसि फिसाय माबायदि अनलायनांगौ माबायदि जानांगौ बेखौ फोरमायदो आरो बर' हारिया आरो दा जुगनि खुदियाफोरा ड्राग्स जानानै जौ लोंनानै माबायदि जादों बिजों गोरोबदो आरो बेखौ जों बिराद मोजां मोनदो दा गथ' गथाय लानानै माबायदि जादो बेफोरखौ बुजायनो हासिगोन आरो दा फिसाफोरखौ दुखु मोनदो गाबदो आरो जोङो मेगन मोदै गदो नायबावगोन आरो जों फुजायाव बिदि मोनोबा थेंकिउ दे जोंहा जिथु सानजारां बे बर' सावथुन बे गोदान बोसोरनि सावथुन जोङो इउटुबनि जेरै नायनानै मोनबाय मा सब काहिनिखौ लानानै बे सानजारां सावथुनखौ बानायनाय जादों ड्राग्सनि एबाय जेरैबो माने जेरैखालिबो हारसा हक माबा हक फाननिफ्राय ड्राग्सनि बागैयाव बुंनाय जादों बे सावथुनखौ जुदि जोङो जोंनि बे बरबरि ओनसोलाव बे सावथुनखौ जाय जेरै बिथांमोनाबा सेंग्रा हक बोराय हक बुरैफोरा नायनानै जाहाथे बुजिना लानो हायो होननानै जोङो निजेनो जों सानै लोगोजों जोङो एकदम रायलायलायनानै जोंनि हिनजावनि जोंहा जिथु ग्रुपनिजों मा नाम मोनलाय ग्रुपआ डिस्ट्रिक्ट ग्रुपआव जों हिनजावफोरजों रायलायलायबाय एक गति जाबाय दे लाबोबा नोंसोर लाबोदो बे होननायखौ जों जाहाथे जोंनि ओनसोलाव ड्राग्सजों बुंफुंबाय आजिखालि बुंनोथ' जोबनो थाङा ओरैबायदि माने लोंनाय जानाय ड्राग्सजोंबो ओरैबायदि आलाय सिलाय बिनि थाखायनो जोङो जाहाथे बे सावथुनखौ नायनानै मानसिफोरा रायजो राजाफोरा सोलायनाय मोनगोन खोमा बा बुजिनाय मोनगोन खोमा बुंनानै साननानै जोङो बे सावथुनखौ जोङो लाबोनानै दा रायजोफोरनि अनसायनाय मोनदों आरो लोब आरो बै बोथोरासो बाय बोरैबा खामाबाय बे हला दिनै गावस्रुलाङो नङाबा ओरैबायदि लोब बेसेबांसो टिकेट फाननो हादों नोंथांना टिकेटआ जोङो फाननो हादों जोङोथ' होखानाया फैबावासैसो 1200सो जादों आरो 1200 1300सो थांदो दे 1300सो थांदो आरो ओरैबायदि लोब अखाया बाय गुलमुल खालामनायखायसो नङाबाथ' हला दिनै गावगुलाङो नायना जोबोर मानसिफोरा मोजां होनदो जोंबो मोजां मोनदो नायनानै बिराद मोजां मोनदो आरो